P. Arunachal Pradesh. Lawman biyo. Modal dंफां. Ini biलाया सोरबा सिनायाबा. Arena हाग्रानि अमा फैयोनो. Halo, लोगोफोर. गिबियावनो आंनि लबकाका YouTube चेनेलाव बयखौ बरायबाय. जों दिनै हाग्रायाव मोनसे बुस्थु नागिरनो फैदों. जों मा जायगायाव दं नोंथांमोना नायनो हागोन. एकेबारे मोनफैबाय आं गेट मोनफैबाय आरोना. नै नोंथांमोना गेटखौ नायनो हागोन. नै गेट मोनबाय बन्धुफोर. Sereng Village Lafar. Hey bondhupur, welcome. Sereng Village Lafar, Siang District AP. Nubai dah bondhupur, Arunachal Pradesh. जों दा नै केम्पनिफ्राय ओंखारबाय. हाथियार लाखादों. Hey जोंना सुकिदार, बियो सुकिदार केम्प नेगोन. जों दायो बहा दंफायो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय. अरुणाचलाव दं. मा हाजो होनदोंमोन? सेरेम हाजो. दा बे हाजो खर'आव उदाल बिगुर खानो थांनाय दों जों. ओरै थांगोन. बेसेबांसो गोजान जागोन? हा? बेसे? हा? 1 किल'मिटार गोजौनो आरोना बन्धुफोर. बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो. ओरै थांगोन जों. थांगासिनो दं बन्धुफोर. Hai bondhupur. Jagra लोंग्रा लाखाबाय आरोना नै मनायाव. बिथिंनै हाथियारा बिहा मालाय. नै बयबो हाथियार लादों आरो सासे फैबावगोन. हाय फैनाय. नै सासे फैगासिनो. लामा गैया. दै फैगासिनो जों. Oh my god. जायगायाथ' नायनो मोजां बन्धुफोर. खिन्थु मा बुंनो बहुत खस्थ'. लामा गैया. दै फैदों. बोरैबा गादलुनोबा सेस. बन्धुफोर हाजो गोजौनिफ्राय गोलैयोनो. फैयै नै एखेबारे खोमसिसि नै. नुबाय बन्धुफोर. एखेबारे ओरैबो नुहुरा खोमसिसि नै. Woi, अखा हादों नामालै? गैया ना? अखाय गैया. फैयै नै. लामायानो गैला नै बन्धुफोर. बोरैबा गादलुनांगौबा दा नायनोखाया बन्धुफोर नै. ओरैथ' थान्दा बन्धुफोर. ओरैबायदि थान्दा ना. स्रि मोनलायदों. Asal mesum deh, asal dah kagak sampai di kelang ini. बन्धुफोर नै आरो बिथिं दै फैगासिनो. नै film. Tanda, parah. Ya? Tanda.
बे गाखोलांगासिनो जोंहा लबो काकाया ओरै सफैबायानो गोजौआवहाय बेबायदि गोजौआव गाखोनांगौ जायो आरोखि खस्थ' दं गाखोनायाव हनै गोजौआव सहैथारबाय बन्दुफोर नै इम्फौखौ नायदो ओइ गुल जागोन दे गुल नुबायना बन्दुफोर अरबाय बायगोन अरबाय बायबा हस्पिटाल मोनहैगोन ओइ लोगो अरजागोन दे इउटुबारा थाखागोन ना गो अरजाब नै बन्दुफोर मार्बल बायदि आरोना गोलावमोन बियो गोलावमोन बन्दुफोर नै रावबो बेखौ एम्फौ होननाय नङा नै फैगासिनो नै थांखाबाय औ थांगासिनो उदाल बिगुर लायनो उदाल बाहायनो थैखागोन गोलैबा अरुणाचल हाजोआव उदाल बिगुर लायनो थांगासिनो बन्दुफोर उदाल बिगुर अरुणाचल मा हाजो होनदोंमोन मा हाजोमोन सेरेन हाजो सेरेन हाजो बन्दुफोर नै अरुणाचल हाजोनिफ्राय नै बे ब्रह्मपुत्र नैबे जाहैबाय अदाल दंफां बहुद दं हनै नै बन्दुफोर अदाल दंफां नै बिलाइया सोरबा सिनायाबा अदाल दंफांनि बिलाइ ओमफ्राय बैथिंबो फांसे दङ नै बिराद गिदिर आरोना बियो फुरा गाहायनिफ्राय फैदों नै नोंथांमोन देखायनि ओइयो गोसोमा एखे गाहायनिफ्राय फैदों ओरैबायदि बिथिंबो दं बहुद दं आरोना बन्दुफोर नै अदाल दंफां नै बिराद रोखोमनि एम्फौ एनला गाबो आरो दै बन्दुफोर दिनै खोनादोंना आवाजखौ बैथिंबो गिथावना आरोना हाग्रानि अमा फैयोनो ओमफ्राय मै मुफुरबो फैयो होनदों गिथावना आरो हारसिं फैजाया बन्दुफोर आरो फैबाबो आखाइ गोजा फैजाया आखाइयाव हाथियार लाना फैनो गोनां